दोना आङो दोना बे थुनथुलि पाप्पिखौ मासे अख्राहाय बे हिन्जावानो दा आयु चेलेन्ज नामा बिसो लाबावलायबाय संगोननो आं बेसेबां बुंबाय लाजिनांगौसो एसेबां बुजायबाबो लाया बे आबा लक्ष्मणाबो दोनैया बेबो थाङा अख्रा आयु बिसोरखौदेन आं बिनि संनाय जायाहाय आयु मालाबा जुदि आंनि संनायाव मायबा मायबि होबा बियो बिसास गैयाहाय माबायदि गोथाव गोथाव संफ्लालायदोंमोन नै मोदोमफ्रु जानायफ्रालाय गोथाव मोदोमदों जागौ नाथाय आं जाया जानाय नङा आङो बिनि संनायखौ ओमफ्राय हाजारबाबो दाथ' संनोबो जेबो गैला नों जुदिबा आंबो महा जुदि थुनथुलि मा सान्दों नोंलाय आंखौलाय आंनि आबाखौ फोथायनानै नों आंखौ फोथायनो हायाथ' बे एरिया जेरै एदावबा खारलांफिनोना बेबायदि नोंखौ एदावफिनगोन आं खारलांहोफिनथारगोन आं थुनथुलि खारलांहोफिनथारगोन आबायानोथ' मा फिदा जानानै लाबोखो दिनै लाबोदों बेवहायसो लाबोबावबायहाय बुंखादोंमोन आं आयै अखाफोरा मा जाबावगोन दिनै आंनि सिमां मिजिं हास्थायनाय आंनि अखाफोर बिहामजा मा जाबावगोन बे हाबाया नख्लि आं माने जेबोखौनो बेखौ गनाया ओहो फोथायथाराहां आबाया बेखौ सानसेबाबो दोनहैफिनथारनांगोन आंनो बेखौ थानो होखाया मा जानोहाय आंखौ फोथायनो हायाथ' बियो दा माजों संगोन बे नों जेनगोन थुनथुलि आंजों जेनखागोन नोंखौ जेबो खालाम जायगा होहां थुनथुलि आंनि बिहामजो जानो फैदोंना नोङो सेदोंथ' नों आंनि अखाफोर बिहामजोनि जायगाखौ नाथाय मोननाय नङा आंनो होखाया आबाखौ बे अखाफोरजोंनो फोथायना होफिनगोन आङो लाइन लाहोफिनगोन आं नाथाय नोंखौ आउट खालामफिनथारगोन आं जायखि आं जेखि खालामनाङा बिनि थाखै नाथाय बे थुनथुलिया आउट जाथारनांगौ आउट मानिथ' आउट आबायालाय सानबेसे फिद' जानोहाय हो दाउ खौवआ गाबहांबायानो नै जा साइज खोनाखायो गाबनायखौबो एसेबां गोदै बैसागु नांहांबायानो दे एबारथ' लोगोफोरा मोसानो जि लोगो लासोदों आंबो सानदोंआनोमोन मोसानो एबारावलाय कम्पिटिसनावसो बाहागो लाबावगोन मालाय मादि बुंबावगोन बोसोराव खेबसेल' रंजानाय नालाय गोसो जायो आरोलै माबा मोनसे एकदम स्पेशल मेम'रि थाथों होननानै दे आंबो ओंखारगोनसै एबाराव ओमफ्राय आदामोनाव थांनांगौ दंमोनहाय आंहा दाख्लै मादै मैगं लांनाया बिनि फैसाखौ लायनि र' थांनो आङो गामिनि नालाय बेखायनो मालाबा बाखि लांबाबो जेबो नङा आरो थांनानै लायफिनजायो नालाय लायना फैनोसै आंहा माबा मोनसे खामानियाव फैलायगोनहाय फैसाया दख'नाबो लासोथारबाय मालाय लोगोफोरा जिनो दानिफ्रायनो जि बासिलायगासिनो सोरबा लायै स्टेटाससो दोनबावबाय आंहाथ' जाथ'नाय नङादां दानो एसे उनाव नायनोसै र' आगोलनिफ्रायनो एडजास्ट खालामबोबाय थानायखायनो जेबो मोनाहां लायाबाबो गोजामफ्रानो दङ नालाय आरो आंहालाय सोरनोबा हरनोबो जेबो माने इदि स्पेशल मानसि गैखायाबो ना आर'नाइ माबा माबि लोगोफोरनासो मालाय जि बयफ्रेन्डफोरनोबो हरोहाय माबा माबि बायसोनानै जारलासो बिसोरसो आंनावलाय आंनो हरग्राबो गैया आंबो हरनो गैखाया दे जायोलै जों सिंगोलनि जिबना हारसिंनो गासिबो बायजोब हारसिंनो गासिबो जाजोबो ओइ आब' मिलि मा जाखो आंनो 200 हरथ'लाय आङो माबा बायनो हाथायाव दाख्लै सासे आदानाव बाखि दंबोयो बेखौ हैना फैनि आङो उनाव आफानाव बिना होगोन आं आरो नङाबा बिनानै ला दा आङो दंथ'योबा हरथ' नों हराबाबो आं नागिरनाबाबो लांगोनलै हाब आगै फैसाया बिदि बिबानो मोनो नामा आंनावबो थाया खोथा थायोना आरो थाबाबो आंहा मायावबा नांगौ जायो नोंबा आरो सोरनाव मा बाखि लादो मादो आंथ' मिथियाना बे नों दंसे आफा फैबा आफानाव बि आरो हैबानो जाबायना इस थगायनो दानाजादे आब' नोंनाव दंखायो मिथिखायो आं आरो थाखाथारो बयफ्रेन्डफोर हरनाय आफा होनाय नों आरो मैगं फाननानै दावदै फानना मोननाय मिथिया सानदों आंखौ हर दङबा गोख्रैनो आब' नङाबा खोथाया बेलेग जागोन दे गैया आंनाव मिथिबाय आरो फैसाया आंनाव बेफोरबायदि थाबाय थाया फैसाथ' बाहायनांगौ जायो माब्लाबा आंबो बाहायफ्राङोना बेखायनो आंनावबो थाबाय थाया दानिया आरो सोर खोन्थानाय नोंनो बयफ्रेन्ड हरो होननानै नों नुनाय खोथाखौ नंगौबासो बुं पिंकि नङाबा जानला मानला दाबुं दे बिब'खौनो बिदि बुंनो लायजा मोना नोङो आं लैजा मोननो रोङालै आब' लैजा होननायानो आंनाव गैखाया मिथिबाय बेखायनो आंनाव नांगौ नालाय नांगौ हर नङाबा बाखि जाब्ला जोबनानै नोंखौ होगोन ना खोन्थागोन आं बुस्थुखौबो आं बायनोसै नोंखौ लाबोदो होदों होननानै बुंगोन आं बिदि नङा मिथिबाय गथ' आरो मिथिखायो आंखौ जानला मोनला नों बिदि बुंबानो जे नोंनो सोरबा हरबाय थागोन नालाय फैसा होथाराबा गनाय नङालै इजासो मोननांगोन नोङो गथ' न'आव फैबोला जेला होसो दाहार ब्रुं जाबा फैजागोन दा अब्लासो मिथिगोन नों गथ' दानिफ्रायनो दाहार होननाय बुस्थुखौथ' दाहा खालामनो दालाखा
रायलायबाय आं फैसा दंबा हर आरो हराबाबो नागिरजोबगोन आं दा आइखौ थाखायो बियो बेयावनो थाखागोन अबेबा बेयाव थायाबाबो अबेबा थिंख्लिफ्राव सोनानै दोनदोंदां फैसा गाज्रि जादों नामा नों गथ'आ आंनि फैसाखौ बिदि आं थानायाव नों बिसि बिना मोनियाव नागिरबावदोंसो आयाखै थिंख्लिखौलाय दंथारो बहा दोनदों बेलाय बहा लाजिथारालै बे गथ'आ इसोर दा आफान फैबाथाय खिन्थाखागोन आं फैसाबो खावनो नागिरबावो नोङो ओरैनोथ' आफानखौ लाखायो नों गैया होनदोंलै गथ' आंनाव गैया ओइ आब' फैसाखौथ' मोनासै आं र' दा थाय नोङो जल्दि साहा फुदुंनाय आं दानो ओंखारलांगोन आंहा थांनांगौ आं लोंथ'वा आरो नों लोंनो गोसोथारबा फुदुङैब्रा नोंबोथ' आइना फुदुंनो हागै नोंसो लायनो बिराद माने जोथोन लाग्रानि जोंखौ बेखायनो नों फुदुंदो आंलाय उन्दै गथ' बिनानाव सासेल'खौ नों बिदि बाहायनोसै आरो आब' नोंलाय जोंखौ जाहोनांगौ लोंहोखानांगौ ना नों सङाबा फुदुङाबा सोरथो फुदुंगोनलै जाखादों आं नोंसोरखौ नायबाय थानो आंखि नोंसोरनो बेबायदि फुदुङै जाहै लोङै माबबाय थानो बिनिफ्राय नोंसोरथ' आंखौ ताना मारिबाय थाबावोसो चुगलि खालामबाय थायो न आंखौ ओमफ्राय आं जेबो मिथियाखै बे नोंसोर दं लोंनो जानो गोसोबा गाबागाव लाय जा सं फुदुं लों इसिबां दुगि जाबाय नों आब' आइनो खिन्थाहरगोन आं आफानो खिन्थागोन आं एफा गोथाव साहा लोंनो नागिरनायखौ नों फुदुङाखै फैसाबो हराखै नोंखौ एरै एरै खिन्थागोन आं आफानो र' आं जाखाबाय थायाखैहाय बिसोरखौ नायबाय थानो बिसोरनो जुदि गथ'फ्रा आंनि खोथाखौनो मानियाबा आं मानो बुंबाय थानो दे मानो नायबाय थानो क्या सोचा था बुढ़िया ये देखो तुंतली का कमाल नुदो ना क्या सोचा था तूने बुढ़िया सोचा था क्या नुदो एबाराव आंनिया आं बनायगोन माने बनायगोन होनखादोंमोन ना दिनै नों तुंतलिनो थौ साराय थोरसि जेबो बनायनोबो गेसबो होआखै बनबो होआखैबालाय मा नै आं अब्लाबो दिनै बनायबावबाय बेदरखौ आंनि आखाइनि जाहोगोन माने आंनि लक्ष्मणनो लक्ष्मण आंनि जोंहा दिनै फार्स्ट आंनि आखाइनि संनायखौ जानोनो लक्ष्मणा नोंबो मानिनायमोनबा बेसे गोथाव गोथाव संना जागौमोन आंनि प्लेनिंखौथ' नोङो डाउन खालामबाय नङासै अब्लाबो जेबो नङा आङो सिनाथ' आंबो बनायगोन आइडियाखौलाय मानो हरदो इसोरा मेलेमखौ मानो हरदो तुंतलिनाबो नै बियो गोबोरखि मेलेम नङाथ' आङो मेलेमखौ नांगौ समावसो बाहायो नङाना बुढ़िया नोंनियासो मेलेम गैया खोमा दायो बेखायनो नोङो एकदमबारे जानला मानलानो आंखौ बुजियाखै न एक दरवाजा बंद हुआ तो क्या हुआ खिड़की तो खुला है ना आङो लामा दिरुनखाबाय नै नुदो अब्लाबोथ' गोथाव जागोन ना हांनानै जानायासो मजा आंनि जिउआ हाजार खैफोद जेंना जेंसि जेखि फैया मानो बेखौ सौसिलांजोबगोन खोथा गैया बुजियालै बेखौबा बुजिया अब्लाबो जेबो नङा इगनर आं आंनि मावनांगौ खामानिखौ मावबाय थागोन जायखि जेखि होनालै दानबा गावबो जानो लुबैखागोन बियो बुरियाया नाथाय बेबस्थाथ' जाबाय नालाय लक्ष्मणाबो गोथाव जानो हासिगोन दे दायो बुरियाखि जोंहा लक्ष्मण आं दैजि जानोसैहाय बेखौथ' आं मिथिला बुरियाखौ उफ जा मेंनायसो मोनलायलायबाय गेसखौनो नागिरबाबो मोनमारासै माथो बासनखौथ' माखासे लाना फैबाय आङो तुंतलिया बेबस्था बानायनो हायाखैबा आरामसे माबा मोनसे खालामना होनसै र' बेथ' बिदि जानाय नङाना बेबो बहा संबाय थानो दे दाथ' आरो अखा हाबाय थानाय आइयाबो थोद मानो मानियासै दे जानला मानला ओंखाम संग्राखौनो थाला बन्द मारिबाय मिथि मोनला दे बेनाबो रागाया माला खमायगोन जारलासो मोनोलां ओमफ्राय र' खमिगोन मानो खमिया जानो तुंतलियाबोथ' जेननायाव गैखाया तुंतलियाबा मा खालामनानै संगोनलै सयथि र' नायनोसै हांगोनसो बुंदोंमोन ओमफ्राय आंबो तुंतलिखौ लाबोनानै बेफोरबायदि इमान खस्थ' होनो हाया नङाना मायबा मोनसे मोजां बेबस्था खालामना होनांगोनलै नङाबा लासिं सिं जागोन ना लक्ष्मण तुंतलिया एफा माने आंखौ फोथायना फैदों आरो आं आइखौबो इनसाल्ट खालामनो होबाय थायालै बेस्रा तुंतलिखौ बिनि मा गलथि देनाय मा गलथि आंसो लाना फैखादों आरे तुंतलि लक्ष्मण नों सफैबायानो फै नै बेबस्थाया खालामबाय दा नुदों नों तुंतलिखौ बा माथो गोगोमैनो हांगासिनोलै मोदोमखाबावबायसो आङो संख्रि बानलु मसाला माबा माबिनो थेथेत मसाला गैयाब्रा बिदिनो सामब्राम बानलु दुन्दिया माबा माबि एसे दं आरोना मिक्सार बेफोरखौ खिन्थु मसाला होआलै थावनाय नङा ओंख्रि संनो मोनैनि फाइनालि होथारबाय नामा नों हांनायखौनो होरा
बेबोथ' गोथाव जागोन नायल' जाफ्लेखागोनसो नों बिराद गोथाव जेरै मोदोमदों बेबायदिनो जानायाव जाखागोन फै साखिनोबा नै जासिगोनानो खांबाय माखासे वाव बिराद गोथाव मोदोममारदों दे थुनथुलि जानायावबो टेस्टि नुखाबायानो हनै माने मा होनबावनो आरोना रावानो फैनाय नंला जाबाथ' राव फैयाबा बोरै जानो दे लक्ष्मण गोथावखौथ' नोंबो एसे बाख्नायनांगोन ना माबा थुनथुलि गेसखौथ' आङो मोनबोआसैलै बिराद प्रब्लेम जाना दोङो मोनबोआसै अ दे जेबो नंला ओमफ्राय नोङो माखासे बासन लाबोनो होन्दोंमोन ना साराय थौ थोरसि खुरै मा माबि बिदिनो लाबोदों दा लगाय गोजोन मोनथारदोंना बेदर हाङै हाङै जानो आयै मा जालायखो आं नोंनि बनजों सङाखैलै बे आं बन खनथुमनायसो बै हाग्राबारिनि हाग्राबारिनि बन खनथुमनाय आरो जे नों बेयाव हांगासिनो आंनि न'आवहाय बे मा बेदर हाङै हाङै जाना गोजोनदों मालायनि दुखुआवनो संख्रि सारनानै गावनो संख्रिखौनो बन्द' खालामजोबदों नोंनि संख्रिखौ बाहायाखै नङाना आरो संख्रि सारनो मा आं मानो संख्रि सारनो दे आंहा बेदरावसो संख्रि सारगोन मालायनि गारायाव संख्रि सारनो आंहाबो दरखार जाखायाखै मिथिबायना आयै उल्था बा नोंनि बेदरा हासार नों गोथाव जेरैखि बेबस्था खालाम बे लाब गैया आं हले बुंखायो लाब गैया जाबायब्रा आयै नों बुंदों जेबो दा संजा जेबो दामाव नोंनि माबायाव नोङो बन्द'बो खालामना जोबना दोनबाय मालाय गावनि बेबस्थाजों खालामबाय आरो मा दै जालायखो बेफोरबायदिजोंबा बोरै जागोन दे आयै नोंबो जानायदोब्रा नोंहामजोनि माबा माबि गोथाव गनायदों हनै हांदों बेदर नोंथ' संनो होआसै थेवबाबो हांनायखौनो जादो आयै गोथावथ' आंबो जानो जागासिनो गोसोआ गोथाव मोदोमनायजोंनो बेखौ जानो आङो जायाबा बे गासिबो माबासो लफायनायसो हाब जानायाबो बोरै लफाय जानांगौ दे आयै आं नोंखौ बेदर जाथार होनाखैना आयै टेस्ट खालामनानै नायनोबा नाय नाथाय नायाबा नों बिदिद्रायबो बुंनो दे आं इमान गोसो होनानै बनायदों खस्थ' खालामनानै जाया आरो आबा लक्ष्मण नोंबो दाजा मिथिया आबा बे जे मा बेयाव मा मसालायाव मा होदो मा होगोन मागोन दाजा आबा दाजा है बिदि नङालै आयै आंनो दंगासिनो माथो मा लगायनांगौ बेयावलाय सानब्रैबाथाय बेफोरबायदि सानबाय नाङालै आयै नोंनाबो मा सानखोब्रा थै जायालै अभार थिंकिंआव एक नाम्बार बियो दाजालायबाव गाव जायानो आरो जाबाथाय जाब्रेगौमोन बे बुरियाया नुनायाव गोथाव नाथाय बाव निसा होदेयो निसा आंबो मिथिगौ थुनथुलि नोङो ओरैबा ओरै जाबाय दं नाथाय नोंनि प्लेनिंखौ आं साक्सेसफुल जाहोआ नों बुजिमाराथ' आबा दाबो बिनि नों गोदै राव मा एफा गोजावदों देनाय गोजावबायो नामाब्रा आयै मा गोदै राव जालाबायखोब्रा आं गोजौआखै जेबो ओंखामसो उखैदों आङो बेखौबो नोङो गावनो संहोआसै नङाबा जाखांलायसिगौमोन गोथावनो मिलि जुलिनो मोखां नायलायनो गावनो मिलियासैबा आयै नों हारसिं जाना मा मजा मोनगोन देनाय जोंजों जमा आं जाया नोंसोरनि संनायखौ जाथ्रा आंहा दा बिरियानि संनानै जागोन मिथिबाय ओंखाम आग्लायनायखौ फ्राइड राइस नामा बेखौ बनायनानै जागोन आं थेवबो नोंसिनिखौ जाया आङो हारसिं बनायगोन आं अरे बाबा बिरियानि फ्राइड राइससो जानो नागिरबावदों बियो नुदो सैथानिया आंखौ टेनसन होनानैसो सानदों नामा आंल' सानांना थागोन जायालासे थागोन बेदर ना जागोन आंबो नोंसोरल' हायो जानो होद आयाबो मा जाखोब्रा बिदिथ' नङामोन जाब्रा आयै नों जेसे जानजा जोंजों जाफाना बेदरा हनै मेल्ला दाउ जानो ना अमा जानो आं जाया नोंसिनि बेदरखौ नै नोमाया अमा बिरियानि जाबावगोन मा खालामसै नोंसोरलाय नोंसोरखौबो देखायनो हाया नामा आङो बेदर ना जानो हाया आङो लायसै नोमाया नै आग्लायलायनाय जायो ना मायो जा नोंसोरो आंखौबो हाया नंदोंहाय आबा बांद्राय नोङो देखायनो सानदोंथ' नोमाखौ नायदो नोमाखौबो बिदि नङाब्रा आयै बिदि नङा इया मा सानखो नोंलाय आसरितलै बेलाय बेदरानो दंखाबाय गावहासो बायनानै एक्सट्रा जाबावगोननोहाय माने गोसोआ मा इदि बेना दे आयै नै बेदरा बेखौनो लांदो होमबा मारै संनानै जायो संजाहैदो जों संनायखौ जाथ्राबा आं हरनोसै बेदरखौ नै लांदो एसे बेयावनो मेल्ला दङ नों ना जानो ना दाउ जानो ना अमा जानो आयै हो औलै आयै लांदो नै बेदरा न' गोथांखौनो लांदो होमबालाय रुनायबो दं नै माखौ लांनो नोंलाय नांसाबबाय आंनो नोंसोरनि बेदर ना जियानो होन नोमाखौ उसुर सानदों ओइ मोजां होनबाबो उसुरसो जाबावबायहाय